हाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों बरायबाय। स' आङो दिनैहाय नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों नोंथांमोना दा नुबाय थानाय आइसोमेट्रिक भिउखौ सेट स्क्वायर इउज खालामनानै माबोरै ड्र खालामो आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव सेट स्क्वायर इउज खालामनानै दिन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोननि सायाव आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ फारियै नायलांगोन होननानै। दाना बिदिब्ला नायलांदो। आइसोमेट्रिक ड्र खालामनो थाखाय फार्स्टआवनो बेबायदि लाइन बोनानै लाग्रोनांगौ आरो बिनि 10 mm गाहायाव आरो मोनसेबाव। स' बेबायदि मोननै लाइन बोग्रोनानै लायोबा आइसोमेट्रिक भिउखौ ड्र खालामनो थाखाय इजिसिन। बेहाय मिडिल पइन्ट मोनसे हमनानै लाबाय। बिनि उनाव सेट स्क्वायर बेखौ गाहायनि लाइनाव होनानै बेखौ 30 डिग्री एंगल लांसै। बे लाइनखौबो 30 डिग्री एंगल होबाय। बे लाइनखौबो 30 डिग्री एंगल। बेयाव 30 डिग्री एंगल। दानिया बेयावहाय होनाय दं बिनि डायमेंशना 120 आरो बिनिया 160। स' बाहाय होनाय दं 0 निफ्राय 1 2 3 0 निफ्राय 1 सिमखौ 10 mm हमनानै लायो। बाहाय 120 दङ। 120 आव 0 निफ्राय 12 सिम 12 आव मार्क होबाय आरो 160 आव 0 निफ्राय 16। दानिया ड्र खालामगोन बिनि गोजौखौ हाइटखौ। बिनि हाइटआ 90 डिग्री एंगल। हाइटआव होनाय दं 120। बिनि उनाव दानिया नायदो। दाना बिनिफ्राय बिसिम होनाय दं 40। दाना बे लाइनखौ ड्र खालामसै। स' बेखिनिखौ जों अलरेडि बेबायदि ड्र खालामग्रोनानै लाबाय। बिनि उनावहाय बेयावहाय होनाय दं नै बिनिफ्राय बिसिम 50। 0 निफ्राय 5 आव मार्क खालामबाय। अलरेडि बे मोननैखौ ड्र खालामग्रोबाय। बिनि उनावहाय नैबेखौ ड्र खालामसै। बिनि उनाव बिनिफ्राय बिसिम दं 60। 120 आव 60 बा खावसे। बे लाइनखौ अलरेडि बोग्रोबाय आं। बे लाइनखौबो ड्र खालामखानोसै। बिनि उनाव बेखौ बोनोसै। दानिया बिनिफ्राय बिसिम होनाय दं 60। 0 निफ्राय 6 बेखौ बोनो थाखाय 90 डिग्री एंगल। बिनिफ्राय बिसिमखौ बोबाय। दे बिनि उनाव ड्र खालामगोन बेखौ। दानिया अलरेडि ड्र खालामनाया कमप्लिट जाबाय। दाना बेखौ क्लिन फुगारनोसै। बेनिफ्राय बिसिम बेखौ खोमोरगोन। बेनिखौ खोमोरनानै बे जाबाय। दानिया बेखौ खोमोरनोसै। बेखौ गासिखौबो स' दानिया अलरेडि खोमोरनानै आइसोमेट्रिक भिउआ जाबाय। बिनि लाइन मोननैखौबो खोमोरबाय। स' नै बेखौ खोमोराखै। बेखौ मानो खोमोराखै होनबा डायमेंशन लाइन बोनो थाखाय खोमोराखै। दानिया मेजारमेन्टखौ एखे सेम लेभेलजों लानांगौ बाट बिनि गेप दोननानै एसे गाहायनिफ्राय बोनांगौ। बिनिफ्राय बिसिम होनाय दं 120।
बिनिफ्राय बिसिम 40 160 हाइटआव होनाय दं 120 बेवहाय होनाय दं बिनिफ्राय बिसिम 50 आरो बिनिफ्राय बिसिम 50 आरो बिनिफ्राय बिसिम 60 बेनो जादों सेम टू सेम। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। लोगोसे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा शेयार खालामदो आरो गोदानै फैबाय थानाय भिडिअ'खौ थाबैनो नुनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।